खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिखां ब्रह्म कक्राझारनि रोगाथाइ बिफाननि बानजायनायाव हादरारि लामा रैखाथि दान फोजोबनाय आरो मावबादा हाबाफारि खुंफुंदों। थांनाय से दान नाङै हादरारि लामा रैखाथि दान फालिनायखौ फोजोबनाय हाबाफारिजों लोगोसे फरायसा आरो गारि सालायगिरिफोरखौ लानानै लामा रैखाथिनि सायाव मावबादा खुंदों कक्राझार जिल्ला रोगाथाइ बिफाना। दुलाराय हादर नाङैनो थांनाय 1 जानुवारिनिफ्राय 3 जानुवारिसिम हादरारि लामा रैखाथि दान फालिनाय बादिनो आसामावबो रायजो सरकारनि रोगाथाइ बिफाननि बिथोन बादियै गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे कक्राझार जिल्लायावबो जिल्ला रोगाथाइ बिफाननि बानजायनायाव हादरारि लामा रैखाथि दान फालिनाय जादों। हादरारि लामा रैखाथि दान फालिनायनि लोब्बायै जिल्ला नाङै दाब दाब जायगाफ्राव लामा रैखाथिनि फारसे सांग्रांथि आरो जाब्रबथायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गारि सालायनायनि नेमखान्थिफोरनि बागै गारि सालायगिरि रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारिखौ 1 दान नाङै फालिबोनायनि उनाव दिनै फोजोबनाय हाबाफारि लानाय जायो। कक्राझार जिल्ला रोगाथाइ बिफाननि मावखुलियाव दिनै फोजोबनाय हाबाफारि लानायजों लोगोसेनो फरायसा आरो गारि सालायगिरिफोरखौ लानानै लामा रैखाथिनि सायाव मोनसे मावबादा हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियाव कक्राझार जिल्ला बेंगिरि मासन्दा मेगदालिन पार्टिन IAS, कक्राझार जिल्लानि SP पुष्पराज सिंह, कक्राझारनि एडिशनेल SP क्राइम पृथ्वीराज राजक'आ, MVI बिजु गगৈ, कक्राझार DTO अफिसार डजेन बसुमतारी आरो हान्थामेला बिफाननि सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलि आरो गारि सालायगिरि ड्राइभारफ्रा बाहागो लायो। जोबोद माने सिबिनाय आरो खुलुमनायजों आं नोंथां सोंनाय जिथु माबा बेखौ आं फिननो नागिरदों। नेशनेल रड सेफ्टि मान्थ बे अल इन्डिया सोलिदों। तो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो जोङो बेखौ फालिगासिनो थादोंमोन। दिनै जोबथा दिन बेवहाय जोङो बे 31 दिनाव सानसेबो जिरायाजासे जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव जोङो नैबे रड सेफ्टिनि सोमोन्दै पाब्लिकफोरनि गेजेराव हाबनो नाजादों। थेवबो माने जोबाखै। रड सेफ्टि मान्थआ अफिसियेल केलेन्डाराव जोबदोंब्लाबो जोंनि बे माबाया खामानिया एक्टिभिटिसआ जोबाखै आरो जोबनाय नङा। दा बाथ्राया जाहैबाय जोङो नैबे नेशनेल रड सेफ्टि मान्थ बेखौ फालिनायनि उनाव जोंनि पाब्लिकफ्रा बेसेबां कनसियास जाखो, बेसेबां सिरियास जाखो, बेसो जोंनि थाखाय बिराद गोनां बाथ्रा। दा बेवहाय आङो नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव मानिजाथाव लामा बाहायगिरि बिथांमोन, गारि सालायगिरि बिथांमोन, गारि बिगोमा गासिबखौबो माने आरोबाव खावलायनो नागिरदों जे रड सेफ्टिनि खेथ्रआव खिन्थु खुनु धरननि कमप्रमाइज गैया। बेखौ माने दहाय जोंना नैबेहाय जोबोद गोरों मानसिफोर फैदोंमोन, नोंथांमोना निश्चय नुदों। बिथांमोन बुंनाय बादि माने साफ्रोमबो लामा बाहायगिरि बिथांमोनहा, साफ्रोमबो गारि सालायग्रा बिथांमोनहा बयबो मालायखौ दाय होआजासे उमुगासो भुल खालामदों, नैबे लामानिसो दाय, नैबे पुलिसनिसो दाय, नैबे गारि सालायग्रानिसो दाय, नैबे लामा थाबायग्रानिसो दाय, नैबे मटर साइकेल सालायग्रानिसो दाय, आंनि दाय नङा। बे साननायखौ जाहाथे गावखौ नायफिनो जे आं मालायखौ दाय होदों, दा आं मा थिगैनो दं नामा, आं दायखौ मावाखै नामा, बेखौ जाहाथे सानफिनो। आं मटर साइकेल सालायनायाव हेलमेट गानदोंना गानाखै, आं बिराद स्पिडआव सालायदों नामा, आं बैखौ बुंनायनि सिगां आं गावनि दायथ'खौ फालिग्रोनि, बेखौ जाहाथे बयबो गोसोआव लाखियो। आं बेखौसो माने खोब गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरदों। आरो नैबे बोसोराव माबायदि राहा लादों? जोबोद गिलु बालु सोंथि बियो। माने बेफोरबायदि सोंनायनि फिननायखौ होनोनो गिनाय मोनो। मानोना थांनाय बोसोराव 2024 सनाव जोंना रड सेफ्टि इयारा माने जानुवारि 1 थारिखनिफ्राय डिसेम्बर 31 तारिखसिम हमो। बे फाइनान्सियेल इयारजों सोमोन्दो गैया। दा थांनाय बोसोराव जानुवारिनिफ्राय डिसेम्बर 31 तारिखसिम माने जिखिनि मानसि थैदोंमोन बेखौथ' जों बे फैगोन बोसोरनि डिसेम्बरावसो मोनगोन नालाय। दा जोंना जानुवारिखौ जों कम्पेयारिजन खालामोब्ला 2024 जानुवारि 25 जानुवारि बे माने जोबोद गिथाव बाथाव। 2024 सननि जानुवारियाव क'क्राझार जिल्लायाव 6 जन मानसि थैदोंमोन। दा नैबे
25 जानुवारियाव 9 जन मानसि थैबाय दान मोनसेयावनो दानो 50% बारायदों बे गिलु बालु मोनसे गिख्रंथाव माबा थ' जोंनि गासै रायजोफ्रा नियम कानुनखौ मिथिनायनि उनावबो माने गोरोन्थि खालामनायनि थाखाय गोरोन्थि जानायनि थाखाय बे जाब्रबथाया जायो दा बेखौ जों हमथाथारनांगौ जोङो खुब नाजादों बेवहाय गारि सालायगिरि बिथांमोननि हेफाजाब नांगोन रायजो राजानि हेफाजाब नांगोन बेवहाय नोंथांमोननि हेफाजाब नांगोन बेखिनि मेसेजआ जिल्लानि खना खनला सौहैजोबनांगौ जे बयबो लामा जाब्रबथायनिफ्राय जों सांग्रां थानांगौ जों गावबा गाव दायित्वखौ मावथारनांगौ मालायखौ बुंनायनि सिगां आंनि दायित्वखौ आं मावग्रोगोन बे साननायखौ गोसोआव लानांगौ आरोखि मा जाहोननि थाखाय बे जानुवारि दानावहाय एक्सिडेन्टआ बांसिन जायो मेइनलि माने जों जानुवारि दानाव जाब्रबथाय जानाय जाहोना जाहैबाय बेखौ जों बयबो मिथिगौ बे समाव बयबो पिकनिक जायो आरोखि ओमफ्राय बांद्राय माने रंजानो नागिरो दा रंजानायखौ माने अबेबा मोनसे माबाजों गावनि सेफटिखौ थि लाखिखांनानैसो रंजायोब्ला बाव मोनसे दस्रा मोनसे गोजोननाय फैयो दा नाथाय जोंना मा माने बिराद रंजानायखौ खिथानो आं एसे गोख्रों रावैजों बुंदों माने बेवहाय दुखु आरो माने हास्थायनाय हाबनानै दंखाय आं बेखौ बुंनो गोनां जादों जे जोंनि गारि सालायग्राफ्रा एखमब्ला माने जुमाय लोंनानै बांद्राय रंजानाय देखायनो थांनायावनो नैबे जाब्रबथाया जादों होननानै जोङो जोंनि इनभेस्टिगेसनाव ओंखारदों लामायाव गोबां स्पिड ब्रेकार होनाय गोबां मानसियानो बायदि बायदि अभियोग बे बिथिङाव नोंथांमोननिफ्राय माबायदि नङा बे ओरैबादि बे लामायाव बेहाय स्पिड ब्रेकार होनायनि सिगांनि बोसोरजों होनायनि उनावहाय एक्सिडेन्ट जानायनि हारखौ जों रुजुनानै नायनांगोन बेखौ जोंबो दुखु मोनो जे बे 20 किल'मिटार लामायाव 15टा स्पिड ब्रेकार दं बेखौ जोंबो दुखु मोनो खिन्थु बेखौ होनायनि जाहोनाव बे स्पिड ब्रेकारखौ होनायनि जाहोनाव स्पिड ब्रेकार होनायनि सिगाङाव जिखिनि एक्सिडेन्ट जानाय मानसि थैदोंमोन बेयाव बिराद खमायदों दा बेनि एग्जाम्पल हिसाबै CITनि मोखाङाव जिखिनि स्पिड ब्रेकार दं बेखौ होनायनि सिगां बेवहाय बहुतटा एक्सिडेन्ट जानाय अफिसियेल रेकर्ड दं खिन्थु बेखौ होनायनि उनावहाय माने एक्सिडेन्टआ बहुद खमायदों दा बेवहाय माने स्पिड ब्रेकारखौ होनायनि उनावहाय रड मार्किंखौ जोङो होनो खावलायदों माबाखौ PWDखौ बे हिसाबै बिथांमोनाबो होदों खिन्थु जिनिसा गेजेर गेजेर गोमोरो दा बे हिसाबै जों बिथांमोनखौ आरो बुंदों जे बे स्पिड ब्रेकारखौ होनाय लोगो लोगो रड मार्किं जितु मोनायावबो नुजासे बेखौ एकदम क्लियार माने भिजिबल खालामनानै होनांगौ होननानै जों अफिसियेलि जोंनि मिटिङावबो बेखौ रिजोलुसन लानानै होनाय जाबाय